हेलौ गाइस, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो। ओमफ्राय नै लोगोफोर, आयु सा फुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुङा मोदान बोखादों। माने मैयानिफ्राय अखा थिगसे हायै हायै दैबाना जायै जायै दिनै माने ओरैबायदि मा होनो सान्दुं ओंखारबोदों आरोना, मोदान बोजोबगौ। ओमफ्राय आं न'बो लिरदोंमोन। ओमफ्राय नै दा ओंखाम जाग्राया लिरनांगौ दं आरोना। उन्दुग्राखौ लिरखांबाय आङो, ओमफ्राय दा ओंखाम जाग्राखौ लिरनांगौ। ओंखाम जाग्रोनोसै। ओमफ्राय नै बिथां सासेखौ आङो माने पापर एवनो होगासिनो आरोना। बिथांखौ आङो दसे मेंनानै जिरायबाय आरो गरमजों माजों न' लिरनानै जि मेंबायहाय लोगोफोर। ओमफ्राय दा पापर एवनो होगासिनो। ओमफ्राय पापर एवनायखौ जाबाथाय ओंखामा खुरना जानोसै। आक' नैबे न'खौ हुस्रोलायसै आरोना। दिनैथ' आमथिसुवानि फोरबो बावगोन नालाय, ओंखायनो न' लिरस्रांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय सान्दुङानो फुंनिफ्रायनो 5था बाजानिफ्रायनो माने सान्दुङानो मोदान बोखानाय आरोना। ओरैबायदि सान्दुं, गैयाबाथाय गैया दैबाना, ओमफ्रायो थाबाथाय थाबाय जोंख्लाब खालायनाय। ओमफ्राय नै आथिङा मा जागासिनो? नै मोसागासिनो लोगोफोर, पापर एवनो होदो, मोसागासिनो इयो। नै एवगासिनो आरो गांसे गांसे जानोसै। मोजां मोनाखै खोमाहाय, मोजां मोनाबाथाय बोरैबा जायो, जानो मोजां जाया। एसे मोजां एवनांगौ, थावखौ एसे होखाजोबनांगौरा मोजाङैनो। ओमफ्राय माबायदि मोनदों गरमाव बिदि एवनो मोना? गावहाथ' जाखांबायानो ओंखाम सोमना, ओमफ्राय दा जाफाबावगोन ना माथाय, जाबावगोन जाला। गरमाव खहाबा। सोमनासो जाबाय आरो गावहा। एसे मोजाङैनो एवदै, मोजां एवबा गोथाव जाया। फिसाजोआबो दाखालि गांनैल' सिथासे सिथासे जि जाबाय। आइखौ एवनो होदों। ओमफ्राय मोसागासिनो आथिङानो मोसागासिनो नै ना जि सान्दुङा नै माबायदि मोदानखादों। आयु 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 आयु, ओंखारनो हाखानाय नङा आरो। दसे खानानै दोनबा बाब्राब बाब्राब खुदै लेलाय लेलाय जालायगोन खोमा मानसियानो। नोंखौनो खाना ओरैबायदि दोननाय दे। गरम। नोंखौनो खाना दोनदो, खाजानो खाया। माथो नोंलाय? हे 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 होनलायगोन नों अमा बायदि। ए अमा बादार होआखै आंहा। ओमफ्राय नै थिमखुलिया मबाइल नायबाय दं, मबाइल। नै लोगोफोर, न' लिरखां होरिखां फुंनिफ्राय दा दासो जिरायनो मोनबाय आरोना। 12थायानो जालायलांसै। फुंनिफ्राय ओंखाम जाखांनानै इसिं न'खौ लिरबाय, कम्बल सुना होबाय। कम्बलाबो लोगोफोर गरम बोथोरावनो फिसाजोआ जोंहा लाबाय थायो, माने जोमबाय थायो आरोना। ओमफ्राय बेनि थाखायनो कम्बलखौ लाबाय थानो गोनां जायो। ओमफ्रायो कम्बल सुखांबाय, थोरसि दोनग्रा सुबाय, सुनानै नै दासो दुगैखां ओरिखां जिरायना दं आरो। ओमफ्राय जि गरम बोथोरा, आयौ आयौ आयौ, मासे गरम, थानोनो हाया। सान्दुं गैयाबाबो बेनो, अखाबाबो बेनो। ओमफ्राय नैबे बिथांखौ खस्थ' खामानि मावना फ्रिजनि गुसु दै लायनो होदोंमोन आरो। बिराद गुसु जादों दा, फुंनिफ्रायनो लगायदोंमोन खोमा। दा गावासो लोंग्रोबाय। गावाथ' माबा माबा मा होनो फुख्रियाव मा होनो थालिरखौनो, थालिर बिगुरखौनो दानै दानै गारना होगासिनो, नाया जागोन ना माबा। जि जारलाखा लोगोफोर, बिदि खालामगासिनो आरो। दायो फुख्रियाव गारनानै होदों। ओमफ्राय लोंनोसै नै, निम्बु पानिबो लाना फैदों। बिहरदों आरो आंना खस्थ' मावनानै गुसुआनो। फिसाजो गैयामोन लोंखोमानि, फिसाजोआ मन्दिराव थांदों। फिसाजोनोबो आं होनखाबाय दख'ना गाननाङा, दख'ना गानना गरमा थानो हाया होननानै। ओमफ्राय फ्रायनो गानना थांबाय। ओमफ्राय दा हैफिननांबाय। दा आङो गेन्जि फिसा होना फैनानै दा जिरायफैबाय आरो। दा नुफैबाय, इहाबो दायनांगोन। दे बिदिबा लोगोफोर, आं लोंनोसै। साबलां दा लोंखानांबाय, जि थान्दा मोनखाबाय। जाम्बिसो आङो, बे जुसखौनो लोंखाबानो जायो जाम्बि जाम्बिनो। ओमफ्राय दा जुसखौबो लोंसै आरोना, दै गांग्रोखादोंमोन आङो। आयु हाबा, खुलिनोबो हाया मासि गोरा। लोंसै आरोना, खानाय लोबदोहाय लोगोफोर, गरमाव खस्थ'थार। गोथावानो, निम्बु पानियालाय गोथाव जाखायोना लोगोफोर। बोराय गैयामोन, लोंखुमाना दोनदो दा। थान्दा मोजां मोनलायबाय लोगोफोर। लोगोफोर, आं लोंखांनानै दलद दं। ओमफ्राय नैहा दासो लोंबाय। ओमफ्रायो जारला, गावहा सिगां लोंग्रोना आंखौ दे लों दे लों जाबाय दं होनबाय थादों आरो। अननानै आं नोंनो बेसे बुरजा दोनबावदों, एसेल' लोंबावदों। मा खेंख्राखौ नायना लोङो बेलाय? हरफिनदो, लोंनो हायाबा आं लोंसै। एफा गुसुखौ लोंनो हायो नामा? गुसु नामा इयो? बारा गुसु नङा। अन्थाइ जालायनायखौ नुवाखै नों? दे लोंदो दे। ओमफ्राय लोगोफोर, आंना खानाया मा एसे गदों, आयु बिराद गय गय गैथारला, एसेल'सै आरोना। ओमफ्रायो सोरबाफोर खानाय गगानायनि मुलि मिथियोबा प्लिज अननानै खोन्थाहरलाय। थख्लि आंबो ब्लेडजों फोनगोन। हुख'ना होनायखौ। थख्लियानो जाखासिगोन इयो इदि गबाय थाबा। नै खर' माथाखौनो नुहुरलायनाय जाबाय। नै माबायदि नुहुरलायदो। खानायानो जि गयो, आयु माजों मा खालामबाथाय खानाय गगागोनथाय? लोगोफोर मिथियोबा खोन्थाहरलाय अननानै प्लिज। लगायगोन आरो आंना मा लगायनांगौ, आंबो एसे लगायनायनि। माथायानो नुजालाय लांबाय। बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय। नै नै नायलाय फिसाजोखौ बिफाया माबायदि ना बोननो गालांखादों इसोर। बिफाया गावहा न'आव थांनानै फिसाजोखौ इदि थिखोलाय नायलाय नायगासिनो मालाय। ओमफ्राय बिफाया इदि फख्रियाव इदि गालाङो आरो गथ'खौ इसोर। खानस्रि मोनामजोब्बाय। ओमफ्राय नै नायालाय माब्रै मोनबाय आरोना ग्रास काप गोजा। ग्रास काप नाया बोरैबा साबाबा आख' गोथाव जाया। साबाबा ओमफ्राय नै बोनगासिनो दा बिफा फिसा। बिफाया मेजेम ओंखारजोब्बाय, मेजेम ओंखारजोब्बाय आरो बेसेरा। गरमथार मा होनना दानो बोननांगौ जाखो? थैना थायो दाहाय बोननांगौ। मोनासै मोनासै।